आं दुबायाव थानांगौबा फान्थाव गोदान मोनजायाबा आं थाङा मोजां मोननाय देन्थालसो दुनियाव फान्थाव गैयाबानो होदों आंनो गोसो होदों नांलायफागोन दे आंनो खिथाखादों माला खोन्थाया ओइ खिथाखादों आंनो हेलौ लोगोफोर बे समाव आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर जेन जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर आथिखालनि जुगाव जोंनि बर' आइजोफोराहाय मानि थाखाय बेफोरबायदि माने बुजिनानैबो बुजियै बायदि अगियान खामानिखौहाय बिथांमोना दिनैनि दिनावहाय मावलांबाय थानाय जाबाय आरोना लोगोफोर जियानो जा लोगोफोर गिबियावनो फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ आं दिन्थिलांना होग्रोनि गिबियावनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन बिथां बाजैमोनाहाय निउ इयार खालामनायजों लोगोसे माने गावसोरनि पार्टि जानायाव इन्जय खालामनायजों लोगोसे नोंथांमोननि सेराव मा बाथ्राखौहाय शेयार खालामदों आरोना लोगोफोर थ' नायलांदो बिदिब्ला भिडिअखौहाय मोजां मोननाय देन्थालसो दुनियाव फान्थाव गैयाबानो लाइफआव बरबाद हेपि निउ इयार लोगोफोर मा लिरदोंथाय मिथिला फान्थाव रानि नङा फान्थाव रानि गाज्रि मोना दे लोगोफोर मा जाखोहाय दों आं मिथिला पार्टि नामा पार्टि इन्जय हेलौ पार्टि मोजां मोननाय गोसो थोनाय बेफोरलाय ओरैनोसो देखा उदलै सना देनजार आं सोलाखुनायाव जाखुनायाव देनजार आं मोजां मोननाय गोसो थोनाय बेफोरलाय ओरैनोसो मोजां मोननाय गोसो थोनाय ओरैनोसो ना सना ओरैनोसो आजिखालि नों लाइफ सोलिदों सना सना नै सना डार्लिं हेपि निउ इयार गावरां दांथार जोंना सनाया हेपि निउ इयार नों लाइफ सोलिदों ओरैनो हेपि निउ इयार डार्लिं निउ इयार I love you आजिखालि हिनजावजों हिनजावबो लाजायो लाजोबगोन नालाय आंखौ लायो हेपि निउ इयार गाया नोंनि गुलु गुलु बानो फुल इन्जय लागाव हेपि इन्जय साख्रि गैया बाख्रि गैया नोंखौ गोसो थोनानै आं नोंखौनो फिनानै दङ आङो मानो आंखौ दुखु होदों नोंखौ मोजां मोना गोसो थोदों आंखौ मानो दुखु होदों नोंखौ गोसो थोदों मोना गाना जाना जाया आं मिथिला जादों हेपि निउ इयारनि गानालाय जाखायोना गाना जायाखै हेपि निउ इयारनि गाना जायोना जाया हेलौ लोगोफोर फैद' आं बिराद गोबावसो भिडिअ लाबाय हेपि निउ इयारनि गाना जादों ओरै गोसो गोरबोआव गोसो थोलायनाय मोजां मोनलायनाय नोंखौनो रजे ओइ ससमा फाग्ला मैयासो 15 हेलौ हेपि निउ इयार सनाफोर 1500नि गग्ल'सो लाबाय 2000नि बाला बा 1500नि गग्ल'सो आं गाखोना गाबोन 5000 लायगोन 5000 बे 1500निखौ गिबाय नोङो खन्था गोरिब मानसि गिनांगौ जायो मा गोरिब मानसि बिलाय आं जाबाय गोरिब मानसि गोरिबजों खोथा गैया 500 थाखाबाबो आं गियोलै बाला मानो आं गियो दा नों बे अन्थाव देख्रेबगोन आं ससमाखौ बाल
500 थाखा आंनि बेयो 2000 ओमफ्राय बियो आंनि ससमाखौ गाख्रेबनो ए गाख्रेबजाया गाख्रेबनानै आं दानो आंनो 10,000नि आं बायना होगोन नाङा नांगौबा आं दानो देख्रेबनांगोन नोंनि ससमाखौ नाङा ओहो नाङा दे आं गाख्रेबना दोनबो दलद दोन आं गाख्रेबना नाङा मानो नाङा आंना बे 1500नियानो बिराद मोजां सोर बायना होनाय बे सोर बायना होनाय आं बायनाय राजा बासान नों बायनाय आंनि गोसोना बायना होनाय गोसो थोनाया नों गोसोनाया बेखारसो नों गारदोसो लाव गैया नों गोसोनाया खन्था गोसो थोनाया बायना होदों आं बि नों गोसोआ बायना होदों नोंखौ ओरैनो टाइम पाससो नोंखौ हाबा लाया बियो माथो हाबा लायो आंजोंसो रायलायो नों गोसोनाया नोंजों रायलायो माथो नै आंनि गोसोनाया बिजों रायलायो जाम्बि बेखौ लों बेखौ आं लोङाना बेखौ खामानि गैया नोङो आं लोङा बेखौ लोङा नोंखौ दा खर'निफ्राय आथिंजों हासुलागोन आं बेखौ लोङाबा नोंखौ दा खर'निफ्राय आथिंजों हासुलागोन आं नोंखौ आं लोङा बेखौ ओमफ्राय बे बुस्थुआ आंनि गोसोना नोंनो बायना होदों बबे एंगेलाव बुंदों आंनि गोसोना बायना होदों नांलायखागोन दे आंनो खिथाखादों माला खोन्थाया ओइ खिथाखादों आंनो खिथाखादों 2000नि आंनि गोसोना बायना होदों नोंनो माला खोन्थाया आंनो खिथानो आं सासे हिनजावखौ मोजां मोनो आं बेनो ससमा बायना होदों होनना नोंनिनो लोगो होननानै बुंदों आंखौ आंनि मोजां मोननाया आंखौ नों मोजां मोनो नोंखौ बोरै बुंखो नों बायदि बुरै मानसिखौ बुरैबाबो गावबा गाव मोनसे सइस थायो नोंगौ नोंनि ससमाखौ दलद दोन औ नोंनि सस्रमाखौ आंनो खिथादों नोंनि लोगोखौ आं फसायो अननानै आं बेनो सस्रमा निउ इयारनि हिसाबै गोदान बोसोरनि नामाव आं बेनो सस्रमा गिफ्ट हरदों 1500नि होननानै बुंदों नों बोरै बुंखो खिथाबाय 20 बोसोरजों सानो गोसो थोलायनाय बे सस्रमाया बायना होनाय नोंनि बे 20 बोसोर आंजों 6 बोसोर जाबाय बे आंखौसो लागोन होननानै आंखौसो बुंदों बे 20 बोसोर जाबाय जोङो 20 बोसोर नोंजों 6 बोसोरजों बोरै नोंजों 20 बोसोर नोंजों रिलेशनशिपआव थाबाय नोंजों आंगायबाय दा आंजों 6 बोसोर जानानै दं आंजों आंगायनो नोंनि बयफ्रेन्डआ नोंजों आंगायनानै दं दुनियानि हौवायानो आंजों आंगायनानै थाया नों बोरै आंगायनानै बुंखो नोंलाय गावबा गाव सइस थायोब्रा फाग्लासियान गोदाव सर' नङा दोनदो बादो बिनि नांलायखौ आं गोदोना ओइ साला मा बाल आंजों लोंफानाय बिदिसो दुबाइयाव मा एक्सपेन्सिभ फैगोन आं दुबाइयाव थानांगौबा फान्थाव गोदान मोनजायाबा आं थाङा फान्थाव गोदान मोनजाबासो थांगोन आं दुबाइयाव लाख थाखा गारनाबाबो थांगोन आं आंनि फिसाजो दा साइन्स फरायगासिनो दं एग्जाम्पल बिसोरनो दस्रायाव थांखायो तो बेनोमोन नङा होमबा लोगोफोर भिडिअआहाय निस्सय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय बिथां बाजैमोनाहाय मादि बाथ्रा बुंनानैहाय इन्जय खालामदों निउ इयारखौ नङा होमब्ला लोगोफोर माने फान्थाव गोदान मोनाब्लाहाय बेराया बा गुबुन जायगायावहाय थाङा आरोना लोगोफोर आथिखालनि जुगाव मा होनदों आरो फान्थाव गैयाब्लानो दुनियाव जेबो गैयाना लोगोफोर नङा होमब्ला मा जाबावगोन नोंथांमोना बे मोनसे बाथ्राखौहाय खोनासंनानै नोंथांमोना मा कमेन्ट्स लिरो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय अब्लानो आं मिन्थिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना साबसिनख्रुइ माखौहाय मोजां मोनो बिथां बाजै बुंनाया सैथोना आं बुंनाया सैथो आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर आरो बेनि गेजेराव आंलाय माथो बुंबावनो नोंथांमोननि सेराव जाबायदि बाथ्राखौ शेयार खालामनांगौ बिथां बाजैमोनानो ओरैबायदि शेयारखौ खालामजोबखाबाय नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनिफोर माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला बेनिख्रुइ साबसिन आरो भिडिअखौहाय लुबैबावदोंब्ला नोंथांमोना बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सिगांग्रो सहैनाय बायदि ना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय